स्टुडिअ आं दानसोरां बसुमतारी। बे समाव नोंथांमोननो मोनसे गिदिरथार खौरां लाना फैदों। रासिया आरो इउक्रेननि गेजेराव मोनसे गिदिरथार दावहाया बारानिफ्राय बारा जानायखौ जों नुनो मोन्दों। बे समाव रासियानिफ्राय इउक्रेन हादरखौ गाग्लोबदों होनना मिथिनो मोन्दों। बे बाथ्राखौ मिथिनानै आसामनिफ्राय इउक्रेन हादराव गासै 100 जन फरायसुलिफोरा सोलोंथाइ लाहैना दंहैयोमोन। बे बाथ्राखौ मिथिनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फरेन एम्बासिजों जगाजग खालामबाय होनना जों मिथिनो मोन्दों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खावलायदों दि भारतनि जेसेबां फरायसुलिफोरखौ रैखाथिनि थाखाय फरेन एम्बासिया बेबस्था लागोन, थिग बेबादिनो आसामनि 100 जन फरायसुलिफोरखौबो रैखाथि होनांगोन होनना खावलायदों।